सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै लोगोसेयैनो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयैनो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जोङो दसे सम इसोरनि राव खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय संसारनि मुगैनाय। जेब्ला जोङो जहननि बिलाइ 15 बालाब 18निफ्राय 20 सारिखौ फरायो अब्ला जोङो मोननो हायो जहन 15 अध्याय 18निफ्राय लानानै 21 पद आङो फरायगोन जिसुनि मुङै। संसारा नोंसोरखौ मुगैब्ला नोंसोरो मिथि, नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय होननानै। नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा नोंसोरखौ अनगौमोन, नाथाय नोंसोरो संसारनि नङा, आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय, बिनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो। गोसोखांदो आङो नोंसोरखौ मा बुंदोंमोन, लेङा गावनि बिगोमानिख्रुइ देरसिन नङा। बिसोरो आंखौनो होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन। बिसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला बिसोरो नोंसोरनिखौबो मानिगोन। नोंसोरो आंनि जानायखाय बिसोरो नोंसोरनि सायाव बेखौ मावगोन, मानोना जायहा आंखौ थिनहरदों बेखौ बिसोरो मिथिया। गोबां समाव जोङो संसारखौ नायनानै जोङो निराशा जायो। जोङो जेबो मावाब्लाबो संसारा मानोथो जोंखौलाय मुगैयो? संसारा मानोथो जोंनोलाय अननाय होनो हाया? मानोथो संसारालाय जोंखौ सैया खालामो? जिसुखौ फोथायनायनि थाखाय, जिसुखौ नाजावनायनि थाखाय मानोथो लोगोफ्रालाय जोंखौ दुखु मोनो? जिसु ख्रीष्टखौ अननायनि थाखाय, जिसु ख्रीष्टनो गावनि जिबनाव जायगा होनायनि थाखाय मानोथो जोंनि लोगोफ्रालाय जोंखौ नागारलाङो? आरो समनि गेजेराव जोंनि आंगोनि नखरनि मानसिफ्राबो जोंखौ समाव नागारलाङो। बे गासैबोखौ जोङो समाव साननानै बे सोंनाया जोंनि जिबनाव फैयो, मानो? आंखौ दिनै मानो आंनि लोगोफ्रा गाज्रि मोनो? आं जिसुखौ नाजावनायनि थाखाय मानोथो संसारालाय आंखौलाय मुगैयो? जों गोबां समाव निराशा जायो। बे सोंनाया जोंनि जिबनाव सोमजियो आंनि अनजाग्राफोर। नाथाय बे आयदायाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन संसारनि मानसिफ्रा जोंखौ मुगैयो, संसारा जोंखौ गाज्रि मोनो। बे आयदायाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन दि मानोना संसारा जोंखौ मुगैनायनि जाहोना बेनो, जोङो संसारावनो दङब्लाबो, जोङो संसारावनो थांनानै थादोंब्लाबो जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन नोंसोरो संसारनि नङा। बेसे गिदिर आंनि अनजाग्राफोर खोथा जिसु ख्रीष्टआ जोंनो दिनै मिथिहोदों। जोङो दिनै संसारावनो दङब्लाबो, जोङो दिनै संसारावनो थांनानै थादोंब्लाबो, गोबां दुखु दाहानि गेजेरजों जोङो जिउ खुंनो गोनां जादोंब्लाबो, न'खरखौ खांनो गोनां जादोंब्लाबो, जिसु ख्रीष्टआ बुंदों जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय, जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय, जायफोरनि जिबनाव जिसु ख्रीष्टआ जायगा मोनबाय, बे मानसिफोरनि लागै बुंदों आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ नेनानै दङ आरो बिनि फैफिननायखौ लामा नायनानै दङ, जिसु ख्रीष्टआ बुंबाय नोंसोरो संसारनि नङा। बिनिखायसो संसारा जोंखौ मुगैयो, बिनिखायसो जोंनि लोगोफ्रा जोंखौ नागारलाङो, बिनिखायसो जोंनि आंगोनि लोगोफोरा जोंखौ नेवसिलाङो। जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि थाखाय, जिसु ख्रीष्टखौ फोथायनायनि थाखाय। खारना बेनो जोङो जे संसारनि नङा। दिनै नोंथाङा जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि थाखाय, दिनै नोंथाङा बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रीष्टनो जायगा होनायनि थाखाय नोङो लोगोफोरजों नागारजादोंब्ला, लोगोफोरजों नेवसि जादोंब्ला,
नोङो दिनै हारसिं मोनदोंब्ला आंनि अनजाग्राफोर दिनै बे भिडिअ'आ नोंनिसिम सहैदोंब्ला दिनै बे भिडिअ'खौ नोङो दिनै खोनानो मोनदोंब्ला खावलायनो गोसो जादों दिनैनि इसोरनि रावा नोंथांनि थाखाय आंनि अनजाग्राफोर दिनै नोङो दुखु मोनदोंब्ला नोङो निराशा जादोंब्ला लोगोफ्रा आंखौ नागारलांबाय आं हारसिं जाबाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि थाखाय नाजावनायनि थाखाय नोङो बेबायदि साननाय दङब्ला दिनैनि गोथां रावा नोंनि थाखाय नोङो गोसो होनानै खोनासं इसोरनि बोर आरो थुलुंगानाया नोंनि जिबनाव बे मेसेजनि गेजेरजों दिनै सफैगोन जेब्ला जोङो जहननि बिलाइ 15 बालाब 18 सारिखौ फरायो बेयाव बेबादि लिरनाय दङ संसारा नोंसोरखौ मुगैयोब्ला नोंसोरो मिथि नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय होननानै जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दङमोन बियो दाफाफोरखौ बुंदोंमोन बियो गावनि सेलाफोरखौ बियो बुंदोंमोन दि जिसु ख्रिस्ट'आ बुंदों संसारा नोंसोरखौ मुगैयोब्ला नोंसोरो मिथि नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय जों गोबां समाव सानो आरो निराशा जायो आङो दिनै जिसुखौ फोथायनायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय लोगोफोरजों नेवसि जाबाय लोगोफोरजों मुगैजाबाय गोबां रोखोमनि आङो दुखुआव थानो नांबाय आङो बे जिसु ख्रिस्ट'खौ आङो फोथायनो थाखाय गोब्राब मोनबाय नोङो दिनै सानदोंब्ला दिनै आंनि अनजाग्राफोर इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय जहननि बिलाइ 15 बालाब 18 सारियाव बुंदों नोंसोरखौ संसारा मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय नोङो दिनै साननो हागौ आंखौ मानो मुगैखो आंखौ मानो नेवसिखो आंनि लोगोफ्रा आंखौ मानो नागारलांखो नोङो सानदों बे जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय दिनै सोरबा सासेखौ सोरबाया दिनै मुगैदोंब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि थाखाय नोङो दिनै मुगैजादोंब्ला नोंखौ मुगैनायनि सिगां जिसु ख्रिस्ट'खौनो मुगैनाय जाबाय इसोरनि गोथां रावा बुंदों अब्ला दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेसे गेदेर खोथाखौ बुंदों अब्ला आं दिनै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि थाखाय मुगैजादोंब्लाबो आंहा जेबो दुखु मोननो गोनां जेबोआनो गैया खारना बेनो आं जाय जिसु ख्रिस्ट'खौ आङो फोथायो आं जाय जिसु ख्रिस्ट'नो आंनि बेक्तिगत जिबनाव जायगाखौ होदों बे जिसु ख्रिस्ट'खौनो मुगैनाय जायोब्ला आंखौ मुगैनायनि सिगां आंखौ नेवसिनायनि सिगां जिसुखौनो मुगैनाय जादोंब्ला जिसुखौनो नेवसिनाय जादोंब्लालाय जोङो मानोथो दुखु मोननो आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो दिनैनि दिनाव संसारा जेखि साना संसारा जेखि नोंखौ जिसुखौ नाजावनायनि थाखाय फोथायनायनि थाखाय बदनाम होआ मानो जों बे गासैबोखौ नेवसिनानै फै जोङो जोंनि गोग्गोम फोथायनायखौ जिसु ख्रिस्ट'नाव दोननानै क्रुसखौ नाहरनानै बासायजानायखौ नाहरनानै जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोनखौ जोङो नाहरनानै जों गोग्गोम फोथायनायखौ दोननानै जोङो जिउ खुंनि आंनि अनजाग्राफोर आरोबाव गाहाय सारियाव बुंबावदों 19 सारियाव बुंदों जहननि 15:19 पद नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा नोंसोरखौ अनगौमोन नाथाय नोंसोरो संसारनि नङा आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय बेनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव बुंबावदोंमोन दि नोंसोरो संसारनि नङा नोंसोरो संसारनिमोनब्ला नोंसोरो संसारनि जायोमोनब्ला संसारा नोंसोरखौ अनगौमोन जायफ्रा दिनै नोंखौ दुखु होदों जायफ्रा जिसुखौ नाजावनायनि थाखाय नोंखौ नागारलांदों बे लोगोफ्रा नोंखौ अनगौमोन दिनै नोंखौ नागारलांनायनि जाहोना नोंखौ नेवसिनानै थांनायनि जाहोना बेल'दि नों जे संसारनि नङा बेसे गिदिर खोथा आंनि अनजाग्राफोर आङो दिनै दुखु दाहाखौ लानानै दिनै थांनानै दङब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो दिनै मिथिहोबाय जायफ्रा जिसुखौ फोथायनानै दङ जोङो जे संसारनि नङा अब्ला जों बबेनि जोंनो दिनै गोथां रावा मिथिहोबाय जोङो इसोरनि बिसाफोर जोङो दिनै सानसे सोरगोखौ मोनगोन इसोरा जोंनो दिनै मिथिहोबाय जिसुआ जोंनो मिथिहोबाय जोंखौ संसारनिफ्राय बियो सायख'दों
जोङो पापाव लेथेर फेथेर जानानै दङमोन संसारनि गोबां रोखोमनि पापाव जोङो लिप्त जानानै दङमोन नाथाय इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सायख'दों आरो सायख'नायजों लोगोसे बे जोंनि गासै दायफोरखौ बियो नागारदों जेन गावजों जोङो गोरोबनायखौ मोननो हायो आरो बेबायदियै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो जोबनो गैयै जिबन जायखौ अनन्त जिबन होननानै बुङो बे जोंनो दिनै होबाय आरो बेजों लोगोसे बिफानि जि न' जायखौ सोरगो रायजो होनानै इसोरनि गोथां रावा बुंदों बाइबेला जोंनो मिथिहोदों जोङो दिनै संसारावनो दङब्लाबो जोङो दिनै इसोरनि मानसिफोर जानायखाय जोङो सोरगोनि नागिरिक जोङो जाबाय जोङो दिनै सानसे सोरगोखौ मोनथारगोन जायफ्रा जिसुखौ फोथायनानै लामा नायनानै थागोन इसोरनि गोथां रावा बुंबाय नोंसोरो संसारनि नङा जोङो दिनै सोरगोनिफोर आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै इसोरनि मानसिफोर जोङो दिनै सोरगोनि नागरिक जोङो दिनै जाबाय अब्ला आं दिनै संसारनि नङाब्ला संसारा आंखौ मुगैनायनि थाखाय संसारनि लोगोफ्रा आंखौ नेवसिलांनायनि थाखाय आंलाय मानोथो दुखु मोनो जोङो दिनै संसारनि नङाब्ला जिसु ख्रिस्ट' जोंखौ संसारनिफ्राय सायख'नानै जोंनो जोबनो गैयै जिबनखौ होबायब्ला माब्लाबाबो थैनो रोङै नस्थ' जालाङै जिबनखौनो जोंनो दिनै होबायब्लालाय आरो बेजों लोगोसे जोंनो दिनै बिफानि रायजोखौनो जोंनो होबायब्लालाय आरो जोङो दिनै जिसुखौ फोथायनायनि थाखाय बेखौ नाजावनायनि थाखाय जोङो सानसे सोरगोखौ मोनगोनब्लालाय आरो सोरगोआ जे जोंनि थाखाय दंथारो जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिबाय अब्लालाय जोङो जिसुखौ फोथायनायनि थाखाय नेवसि जायोब्लाबो जिसुखौ फोथायनायनि थाखाय जोङो लोगोफोरजों नागारलांजायोब्लाबो जोङो मानोथो दुखु मोनो बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर दिनै बे गोथां रावनि गेजेरजों आङो दिनै नोंथांखौ थुलुंगानो लुबैदों नोङो जे संसारनि नङा नोंखौ दुखु होनाया जिसुखौनो दुखु होनाय जायो नोंखौ हांमा सुहोनाया जिसुखौनो हांमा सुहोनाय जायो नोंखौ माबा मोनसे गाज्रि बाथ्राजों नोंनि गोसोखौ आघात होनाया जिसुखौनो आघात होनाय जायो जोङो जहनि बिलाइ 15:9 जोङो मोनबाय आरो बेबायदियैनो जहनि बिलाइ 15:9 जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय नोंसोरो संसारनि नङा आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय बिनिखायसो संसारा नोंसोरखौ मुगैयो बिनिखायसो संसारा नोंसोरखौ मोजां मोना अब्ला जों जिसु ख्रिस्ट'खौ मोननायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ आंनियाव थानायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनियाव थानायनि थाखाय लोगोफ्रा दुखु मोनोब्ला संसारा मुगैयोब्ला जोङो माबोरै संसारजों गोरोबनो हागोन जोङो माबोरै जिसु ख्रिस्ट'खौ बेक्तिगत जिबनाव जोङो दोननानै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो जिबनाव लोगो मोननायनि उनाव जोङो माबोरै लोगोबादि गाज्रि खामानियाव थांनो हागौ लोगोबादि गाज्रि खामानिखौ मावनो हागौ लोगोफ्रा जेरै मावो संसारा जेरै मावो संसारा जेरै सानो संसारा जेरै खालामो संसारा जेरै बुङो संसारा जेरै सोलियो माबोरैथो आंलाय जोंलाय बेबायदि सोलिनो हागौ जोंखौ संसारनिफ्राय सायख'खाबायब्ला जोंखौ संसारनिफ्रायनो थख' खालामनानै जोंखौ गोथार खालामखाबायब्ला जोंनो जोबनो गैयै जिबनखौनो होखाबायब्लालाय जों बे जोबनो गैयै जिबनखौ खोमानानै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो दुखु होनानै नेवसिनानै माबोरैथो जोंलाय संसारबादि मावनो संसारबादि सोलिनो संसारबादि जोङो थाबायनो हागौ आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंखौ मुगैनायानो आंखौ मुगैनाय जायो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'नायखाय संसारा नोंसोरखौ मुगैयो बेनिखायनो दिनै नोङो संसारजों गोरोबनो हादोंब्ला आरो संसारा नोंजों गोरोबनो हादोंब्ला बुंबावदो नोङो दिनै थारैनो नोङो जिसु ख्रिस्ट'खौ जिबनाव लोगो मोननो हायाखै
दिनै बेक्तिगत जिबनाव नोङो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनदोंब्ला नोङो माब्लाबाबो संसारनि बादि सोलिनो हानाय नङा आरो संसारजों नोङो गोरोबनो हानाय नङा। खारना बेनो संसारा जे जिसु ख्रिस्टखौ मोजां मोना। खारना बेनो संसारा जिसु ख्रिस्टखौ मुगैयो। मानोना जिसु ख्रिस्टनियाव जोबनो गैयै जिबन दङ। मानोना खारना बेनो जिसु ख्रिस्टआ थार सासेल' इसोर जायहा संसारखौ बासायनो हायो, जायहा संसाराव फैनानै जोबनो गैयै जिबनखौ बियो होनो थाखाय क्रुसाव थैदोंमोन। बेनिखायनो जहनि बिलाइ 15:20 बेबादि लिरनाय दङ। गोसोखांदो आङो नोंसोरखौ मा बुंदोंमोन। लेङा गावनि बिगुमानिख्रुइ देरसिन नङा। बिसोरो आंखौनो होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन। बिसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला बिसोरो नोंसोरनिखौबो मानिगोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, गोसोखांदो आङो मा बुंदोंमोन। लेङा बिगुमानिख्रुइ देरसिन नङा। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, संसारा आंखौनो मुगैबायब्ला नोंसोरखौबो मुगैगोन। संसारा आंखौनो होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन। खोनासं, नोङो दिनै जिसु ख्रिस्टखौ मोनबायब्ला नोंनि बेक्तिगत जिबनाव नोङो सानसेब्लाबो संसारजों मुगैजाखागोन। नोङो सानसेब्लाबो संसारनि मानसिफोरजों नोङो होसोजाखागोन। खारना बेनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, संसारा आंखौनो होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन। संसारा आंखौनो मुगैबायब्ला नोंसोरखौबो मुगैगोन। आरो संसारा आंनि खोथाखौनो मानियाखैब्लालाय नोंसोरनि खोथाखौबो मानिनाय नङा। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। मानो लोगोफ्रा नोंखौ दुखु मोनो? मानो संसारा नोंखौ होसोयो? खारना बेनो नोंनियाव जि जिसु ख्रिस्टआ दङ। बेनिखायसो संसारा नोंखौ मुगैयो आरो संसारा नोंखौ होसोयो। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौनो बुंदोंमोन। आरो गाहाय सारियाव बुंबावदों दि जहनि बिलाइ 15:21 जहन 15:21 बुंबाय, नोंसोरो आंनि जानायखाय बिसोरो नोंसोरनि सायाव बेखौ मावगोन। मानोना जायहा आंखौ थिनहरदों बेखौ बिसोरो मिथिया। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जहनि बिलाइ 15:21 बुंदों, नोंसोरो आंनि जानायखाय बिसोरो नोंसोरनि सायाव बेखौ मावगोन। मानोना संसारा बेखौ मिथिया। जिसु ख्रिस्टखौ जे बे संसारखौ बासायनो थाखाय थिनहरदों बेखौ बिसोरो मिथिया। जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन, नोंसोरो आंनि जानायखाय बिसोरो बेखौ मावगोन। माखौ मावगोन? नोङो जे जिसु ख्रिस्टनि जाबाय, नोंनियाव जे जिसु ख्रिस्ट दङ, बेनिखायसो संसारनि मानसिफ्रा नोंखौ मुगैगोन। बेनिखायसो संसारा नोंखौ मुगैगोन। खारना बेनो जिसु ख्रिस्टआ जे नोंनियाव दङ। मानो संसारा दिनै बेखौ मुगैखो? जिसु ख्रिस्टखौ मानो संसारा मुगैखो? मानोना संसारनि गोबां मानसिफ्रा मिथिया जिसु ख्रिस्टखौ जे संसारखौ बासायनो थाखाय बिफाया थिनहरदोंमोन। बेनिखाय गाहाय सारियाव बुंदों, मानोना बिसोरो आंखौ थिनहरनाय बिफाखौ मिथिया होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय, फोथायनायनि थाखाय नोङो संसारजों मुगैजादोंब्लाबो, जोङो बेखौ सैसोनायजों जोङो जिसु ख्रिस्टनि फैनायखौ जोङो लामा नायनि। मानोना इसोरनि गोथां रावा बुंबाय, नोंसोरो संसारनि नङा, नाथाय आङो संसारनिफ्राय नोंसोरखौ सायख'बाय। बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै सायख'जानाय जोङो जानायखाय, जोङो दिनै जिसु ख्रिस्टनि थैनायनि गेजेरजों बिफाजों जोङो बेंज्लायनो खाबुखौ मोननायखाय, आरो जिसु ख्रिस्टआ नोंनियाव आंनियाव दिनै थांनानै थानायखाय, फै जोङो दिनै बे संसारनि गासैबो हाबिलासफोरखौ नागारनानै, संसारा जेखि साना, संसारा जेखि बुङा, जों बेफोरखौ नेवसिनानै
गोगोम फोथायनायखौ जिसु ख्रिस्टनियाव जोङो दोननानै जोङो जिउ खुंनि जोङो सानसे देरहानायखौ जोङो मोनगोन जोबनो गैयै बे जिबना जोबनो गैयैयाव सोलायजागोन जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ सोरगोआव नुगोन जेब्ला जोङो बे संसारखौ बारनानै थांगोन जोंनि जिबनाव दुखु थाबावनाय नङा गाबनाय थाबावनाय नङा बेमार आजार थाबावनाय नङा माबा मोनसे दुखु दाहा थाबावनाय नङा जों अरायबोनि थाखाय बिफानि रायजोआव जोङो थानो मोनगोन बे आसाखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो दिनै होबाय अब्ला बेबादि जोबनो गैयै जिबनखौ जोङो सोरनियाव मोनगोन आरो बेबायदि जोबनो गैयै जिबना जे जिसु ख्रिस्टनियावल' दङ जोङो बेखौ नागारनानै जों मानो संसाराव जोङो थांनो जोङो माबोरै संसारजों जोङो गोरोबनानै बे जोबनो गैयै जिबनखौ जोङो खोमानानै लानो नाथाय गोबां मानसिफ्रा बासायजानायखौ मोननायनि उनावबो जोबनो गैयै जिबनखौ मोननायनि उनावबो दिनै संसारनि लुबैनायखौ देरसिन साननानै संसारनि हाबिलासखौ देरसिन साननानै दिनै भाबावनो बिसोरो आन्दायनानै दङ बेनिखायनो जोङो बे बासायजानायखौ जे जोङो मोनबाय बे बासायजानायखौ जोङो आला खाला खालामालासे जोङो दिनै बे बासायजानायखौ लानानै जोङो जिउ खुंनो नांगोन आरो जेब्ला जोङो निराशा जागोन अब्ला जिसु ख्रिस्टनि होनाय बे आसाफोरखौ जोङो गोसोखांनो नांगोन जिसु ख्रिस्टआ बुंदों गोसोखां आङो नोंसोरखौ मा बुंदोंमोन जिसु ख्रिस्टआ बुंदों गोसोखां नोंखौ मुगैनायानो आंखौ मुगैनाय जायो गोसोखां नोंखौ दुखु होनायानो आंखौ दुखु होनाय जायो गोसोखां लेङा बिगोमानिफ्राय देरसिन नङा बेनिखायनो जिसुआ बुंदोंमोन संसारा आंखौनो मुगैबायब्लालाय